हेलो एवरीवान गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लागोनाय थाबाय आसा खालामो फिर दिनैबो आरोबाव नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै आंबो दायो मोजाङै दंथ'यो होननांसिगोन गावनि खामानियाव जिथुनाखि आं खामानि लाना फैदोंमोन बे खामानिया साक्सेस जाबाय आङो गाबोन नङाबा समफोर थांफिनसिगोन न'आव बिनि थाखायनो दिनै आङो दान्दिसे सम गामियाव एसे बेरायबाय आरोना बिसोरनि गामिनि हाल साला माबायदि बेखौ एसे नायबाय आरोना आङो जोंनिफ्राय बिसिनि गामियाथ' अनेक फारागखा आरोना एकदम एसेबो गोरोबखाया माने बिसोरना दैयानो खाथियाव आरोना अट'मेटिक दैयानो खाथियाव आरोना दैनि थाखाय एसे गिथावना आरोना बिसिनि जायगाया बेनिखायनो आं एसे गामिखौ नायथिंनोसै गामि खाथि खाला इसिनिथिं माने दलङानो बांसिन आरोना बिराद ब्रिज बानायनाय दं आरोना बेफोरबायदिनो बेखौनो एसे बार जाथावथाव गामिथिं एसे बेरायनानै नायग्लांनो होननानै सानबाय आङो बिनि नायग्लांनायनि नुथायखौनो आंबो नोंथांमोननो एसे सेयार खालामसै नोंथांमोनाबो आंनि भिडिअसखौ जाय नायनानै मोजां मोनगिरि नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअसखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय बिदिबा नायलांबाय थादो नै फैलायबाय जोंहा एकदम होखावलायनोसैलाय दान्दिसे बेरायनोसैलाय बेलासिनि सान हाबबाय एसे सान रोदा दंबावो ओंखायनो नुवाखै जारेद जारेद नुदों मोखांफोरखौ नायदो बेरायलायबाय गाबोन थांसिगोन नालाय जोङो दायो बेरायना लाखानोसै नायदो इथिं उनथिं नाय लामाया इनो आरो सिद्दा जों थानाय न'आ बैथिं आरोना थांबाय थाबानो मोनो बिथिंजाय दायो दसे सम बेरायनोसै बार जानाय हिसाबै गरमबो ना गरम बोथोर माथो खालामनो आरोना कक सेलेकनि बर' गामिया माबायदि नायदो नै न'फोरखौ बेफोरबायदि लुयो आरोना नायदो गामि सिङाव आरोना बियो नै बेजों आंजों फैदों आरोना जों सानैल' रावबो गैया न'फोरखौ नायनो हागोन नै गोजौ बोरैबा एसे गोजौ लुयोलै जोंनि गोजानि बायदि मिलायनो नागिरा न'फोरानो एसे आलादा नुखायो आरोना दाउ एम्फौ जालायलाया एम्फौ गोथां मोजां मोनाखैदां ना ए मोननायाबोथ' बिदिनो बोरै सिनायगोन बेखौ फ्र होनगोन ना होमबाबो दावखोनायाव सिनायसिगोन आरो मोननाय बियो बिथिंजाय माइफोरखौ गाया दे बांसिनानो फोयोसो नै ओंखायनो बेफोरबायदि नुदों आरोना बोरै जाफ्रा नुयोलै बोरैबा नै गाया नालाय गायखाय बिदि नुयो आरोना नै जुम खालामना देखायदों आं नायदो माबायदिमोन जाफ्रा नुयो बांसिनानो गाया आरो बे साइडआव गारनासो होयो फोनाय होनना बुङो नायदो बे गामिनि लामा बेजों थांनि आङो बैयाव दालां नुदोंना नै दालां फिसा मोनसे नुदों नै दालां बोराय बियो बेयाव थांनि र' माबायदि दसे बेरायना फैनि बेयाव नै न'फोरखौ नायदो बिथिंजायबो बिदिनो गासिबो बिदिनो गोजा न'आ बारा साइसनि न' गैया आरोना बिथिंजाय नै नायदो आं बोरै गोजौआव थांगासिनो दं मानखोनानै नै बिथिंजाय थांबाय मोनसे लामा ओमफ्राय बिथिंजाय थांबाय नैबे दलङा बे दलङाव थांगोन आरो आं दा बे दलङावनो नै गाखोबोबाय आं गोजौआव दलं सायाव फैबाय आरोना दायो दलङा नैबेनो बारा गुवार नङा गारि गंनै जेने थेने रायजायो नायदो नै खावगासिनो सासेया माबा बानायगासिनो नायदो नैथिंजाय दैखौ देखायनि आङो दैखौ नायनो हागोन नै दैया नायदो नै दैया बेनो आरो नै सौफैबाय आङो दालां सायाव नै साननो हागौ दालाङाव फैयाखैदि बियो होनना साननो हागौ आरोना दालाङाव सौफैबाय आङो नायदो फुरा राउन्ड नै उनथिंजाय नुदों दा दालांखौ बेबायदि आरोना बेयाव दालाङानो बांसिन दङलै बे साइडआव मिथिबायना एकदम दालाङानो दालां आरो बांसिन दालां दङ बिथिंजाय नायदो दैखौ नायदो दैया बेनो आरो फुरा राउन्ड गिदिंनानै देखायनोसै आं नै ओरैजाय नायदो बै बे दालाङा दहाय आं फुङाव फैदोंमोन बेयावबो थांगोन र' आं नायदो आं दलंखौ देखायनो दे बेक साइडआव नै बेयावनो गाखोगोन आरोना ओरै थांसै गाखोनानै हरै मोनहैखासिगोन आरो सिद्दा दलङा बेसे गोलाव नायनो हागोन आं गाखोलांगोन दै सायाव होद बिजों गाखोलांबाय नोङो एफा गोजौआव होना माथो रोमै मोनलायबाय आं हले बिदिनो थाङालै ओरै थांसै गाहायजों बिदिनो थांसै आं नै दायो एकदम फाइनालि गाखोबोबाय आं नै खाथियावनो शिब मन्दिर दङ शिब मन्दिरा नायदो बेसेबां मोजां नुदों साफानो नैबे साजों थांगोन आरोना आं दायो गोजौआव थांगोन नायबाय था गथ'साफोराबो थाबायलांगासिनो दङ सानै बिदिनो थांबाय थागोन आंबो गोजौआव दा गोजौखौ देखायगोन
अखाफोर ओंखारबायलै ओइ नै नायलाय अखाफोर ओंखारलायबाय नायदो सानाथ' हाबखासिगोन नालाय नै बेजों थांनि आं एबार गोजौआव नै दायो फैयै गोजौ फारसे थांनोसै आङो गोजौ फारसे दिन्थिलांनोसै नोंथांमोननो माबायदि नुयो गोजौनि खिनिखौ बेखौनो दिन्थिनोसै नोंथांमोना नायबाय थादो बिदिनो बेरायबाय आरो दिनै नायदो बे सिंखैजाय देखायदों आं बेखौ गोजौआवबो थांगोन आं गोजौआव थांनानै देखायगोन आरोना नै इथिंनिफ्राय मोजां नुयो आरोना बेलासि समनि ना बेलासि समाव एसे मोजां नुयो जोमैजों नायदो बेफोरबायदिनो बार जास्रानाय जाबाय आरो बेलासि समाव सानावथ' गरमजों थानो हाया नालाय अयथासार गरम जायो नै बेफोरबायदिनो गाहायजों सिगाङाव फिसा दलं दंमोन खोमा लहानि नै लहा लहिफोरा बायख्लाब बुख्लाब जाना दं सिगांफोर दङमोन जानांगौ बेफोरबायदिनो दायो गोदान बानायनायखाय नै दायो दालां सायाव दंफैयो आङो नैबे ब्रिजावनो आरोना बिराद गिदिर ब्रिज बानायदों आरोना बे बिथिंजाय माने जायगायानो ओरैबायदि जायगा आरोना मथथे बेफोरबायदि दलंफोर बानायाबानो माने मा होनो थाथावै जायगा आरोना बिथिंजाय बांसिन न'आनो माने लुनानै मा होनो एसे ससे बैसां बानायनाय बै बैसांफोरा जेनेबा न' लुना लायोना बेफोरबायदिसो जायो आरोना न'आनो बर'नि न'फोरबाबो बैसांफोरनि न' बायदिसो लुना थायो आरोना दै लोमोना दै देरबाथाय दैया लोमनानै माने माबायो आरोना थानो हाया जायो आरो बै गावगायनि न'आव हाबनोबाथ' दाबायदि दैज्लां समाव माने मथथे एकदम मा होनो आरोना नाव फिसा नाव दं आरोना बे फिसा नावजोंसो एकदम थांनानै आराम ओरै थांनानै गावसिनि लांगोना एबा बै न'आव हाबनो गोनां जायो आरोना ओरैबायदि खस्थ' थायो आरोना बे जायगानि मानसिफोरा आरोना एकदम आं फार्स्ट टाइम फैफेरनानै एबारसो मिथिबाय आरोना नङाबाथ' सिगां मिथिथारामोन आं बेफोरबायदि होननानै आरो बे साइडआव फैफेरनाय जाखायाखैमोन आरोना आङो नायदो बे दालांनि सायावनो दं आं दायो दा दालांनि नुथायखौ एसे दिन्थिनो आं नोंसिनो र' एसे दिगखौबो आलदा मोनफैदों दे आङो बिथिंजाय फैनानै जोंनि साइडआवबा दिगा आंनिबाथ' मा होनो एसे खोला साइडजोंसो जानांगौमोन बिथिं साहा साइडजों नुदों आङो दिगखौबो नै बिथिंसो साना ओंखारो ओरैजाय नुदोंना नुवाखै दे केमेरायाव सानाबो बारा मोजां ओंखाराखै नालाय नुवाखै जानांगौ दायो नै दलं सायाव दङ आङो एसे दलं सायाव बार जानोसै फुंनि ओमफ्राय जोङो दा बेलासियाव बा गाबोन फुङाव ओंखारलांनोसै आरोना जोङो बेयाव सानसेनि थाखायल' फैदोंमोन एसे खामानि दंमोन बेनिखायनो फैनाय जादोंमोन आरोना दा खामानिया जोबगौबाथाय जोङो ओंखारलांगोन आरोना माथो होनबावनो आरोना बेफोरबायदि बायदिसिना बिदिनो न'निफ्राय फैबाय थानांगौ जागासिनो दं आंहा साननैसो उनाव भिडिअनि गेजेरजों आङो खिन्थाना होगोन मानि थाखाय फैदोंमोन मानि थाखाय फैयाखै दायो आङो जायगाफोरखौल' एसे नोंथांमोननो सेयार खालामनो होनना सानबाय जायगाया माबायदि बिनिखायनो एसे आं बेरायनायजों लोगोसेनो नोंथांमोननोबो एसे सेयार खालामनो होनना सानबाय एबा आंनि मबाइलावबो मेम'रि बायदि जानानै थाथोंसै उननि समफोराव जाहाथे नायनो हायो नोंथांमोनहाबो आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां नाङोबा अननानै लाइक कमेन्ट होलायदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो माथो होनबावनो आरोना नायदो नै दायो बेयावनो मोनाबायबो माथो खालामनो दायो थांफिनसै जोङो रुम फारसे